हेल' लोगोफोर बे समाव मोनसे गोदान भिडिअ लाबोदोंलाय आरो बेयाव नोंथांमोना नुनो मोननाय जागोन आसाम टेट स्पेसियेल जिहेथु जानो गोनां दङ बेनि अनगायैबो जायफोरहा बर' रावखान्थि नागिरगासिनो दङ स्कुल कलेज लेभेलनि जायखिजाया क्लासनि जायखिजाया सुबुंनि दा बेवहाय नोंथांमोना नुनो मोननाय जागोन अब्ला बर' रावखान्थिनि एडजेक्टिभ एबा थाइलालिनि सोमोन्दै गुवारै मिथिनो मोननाय जागोन गोनांखौ जयैनो बेनिफ्राय बेयाव जोंहा आसाम टेटनि थाखाय जोंहा मा दंमोन एलपि सेक्सनाव नायदो बाहाय एलपि सेक्सनाव नैबे दङ जोंना थाइलालि नै दा बिनि सिगां नैबे थाइजा मुंराय मुंमा बेखौ लाखांजोब्बाय अब्लानो गोजौनि इउनिट मोनथाम जोबजोब्बाय गाहायनिफ्राय नैबे सानराया जोब्बाय बेनिफ्राय माखासेया गोबाङानो जोबबावबाय खोन्थागासिनो दंखायो जायफ्रा दासो गोदानै फैदों नायनो हागोन बेनिफ्राय इउपि सेक्सनावबो एखे सिलेबासानो दङ जों नायदो अब्ला बेयाव दङ सोदोबमानि बेलायाव जोंना नै थाइलालि एबा एडजेक्टिभ दङ बेखौ लानो नागिरदों ओंखायनो दा मोननैबो पेपारावनो बियो गोनां जायफ्रा मा होनो टेट होआ फरायसा नोंथांमोनाबो बेखौ मोननाय जागोन दानिया नैबे गोजौनि गासैखौबो आयदाफ्रा जोब्बायानो नैबे सोदोबमानियाव मावगुनल'सै बेनिफ्राय गाहायाव आथेनखौ लाखांबाय सानरायखौ लाखांबाय मावरिजाखौबो लाखांजोब्बाय जोबनोसै अब्ला गोबाव खालामाजासे नायदिनि जोङो थाइलालि एबा एडजेक्टिभा माखौ होनाय जायो दा गोरलै बाथ्रा बेयो जायफ्रा माने बिजाब नायदों नोंथांमोना बुजिदों एबा बुजियाखैबा नैबेयाव खेबसे नायदो आरो बिजाबखौ नायफिनदो होमबा साबसिन जागोन आरो जायखिजाया बिजाब नाथाय गांसेल' बिजाबाव थोजासे जानाय नङा दाना नायसै जोङो जाय सोदोब एबा सोदोबमाया होनदों जायखिजाया मोनसे सोदोबा जायखिजाया मोनसे सोदोबमाया मा होनदों मुंमा एबा मुंरायनि सोरबा नाउननि नङाबा प्रनाउननि मोजां गाज्रि गाब थावनाय माने रस बेनिफ्राय गुन गिदिर फिसा गोलाव गुसुं बेफोर गासैबो गुन महर दाथाय बेफोरखौ फोरमायना होयोब्ला बे सोदोबफोरानो मा मोनफा मोनफा थाइलालि होनदों जेरै बियो बारसे गोजा बिबार होनदों गोजा बिबारनि महरा मा होनदों गोजा कालारखौ दिन्थिना होदों अब्ला जोंना गोजाया मा जाबाय थाइलालि जाबाय बियो रामनि साबसिन गस्ला होनदों मा रामा मुंमा सोरनि रामनि आरो बे रामनि मा होनो साबसिन मा गस्ला होनो होमबा साबसिना जाहैबाय थाइलालि गस्लायाथ' मुंमा रामाबो मुंमा दानिया अब्ला जोङो बे मोननै एग्जाम्पल होबाय दानिया बेनिफ्राय बेयाव मा रोखोमै बाहागो राननाय जायो बिसोरनि आखुथायफोरा माब्रै बाथ्रायाव बाहागो लायो बेखौ नायदिनि दाना महरखान्थि एबा मर्फोल'जि राव बिगियानगिरिफोरनि बादिब्ला मर्फोल'जि एबा राव महरखान्थिनि बादिब्ला होननाय जादों दाथायनि सायाव सोनारनानै थाइजाया मोननैनो गुबै थाइलालि थाइलालिया मोननै गुबै थाइलालि आरो मोनसेया महर सोलायनाय थाइलालि गुबै थाइलालिया माखौ होनदों जाय थाइलालि सोदोबा जेबो दाजाबफाया हारसिङैनो गुबै सोदोब मोनसे दा बेखौनो गुबै थाइलालि बुंनाय जादों होनदों जेरै जाय मोजां होनायाव दाजाबदा गैया होनदों गाज्रियावबो दाजाबदा गैया एसे बुरजा बेफोरबायदिनो जाय सोदोबफोरा थाइलालि सोदोबफोरा दाजाबदा गैफाया हारसिङैनो ओंथि दिन्थिजोबनो हादों बेफोरनो गुबै थाइजालि जेरै थाइजायावबो जों गुबै थाइजा मोन्दोंमोन बे एखे रोखोमैनो बेबो गुबै थाइलालि होनदों रावखान्थिनि दाथायनिखौ नायनानै ओंखायनो दाथायजों एखेयानो जों दानिया महर सोलायनाय थाइलालि होनदों महर सोलायनाय थाइलालिया माब्लाबा थाइजाजों थिगैनो दङ थाइजाजोंनो होनदों भार्बजोंनो माब्लाबा दाजाबफानानै उन सिगां थाइलालि बानायनो हायो होनदों माब्लाबा थाइलालिखाजोंनो दाजाबफानानै थाइलालि दानो हागौ होनदों थाइलालिखाजोंनो थाइलालि दानोबो हागौ होननाय जादों दायो बेयाव नायदो जों एग्जाम्पल लानोसै नोंथांमोननि थाखायनि बाहाय दङ जेरै जाय गेसाव गे दाजाबदा सावा थाइजा होमबा थाइजाजों दाजाबफानानै गेसाव होमबा थाइलालि जाबाय थिग बिदिनो गुआ साफिक्स दाजाबदा दुङा थाइजा जाबाय गुदुं जाबाय गुआ दाजाबदा सुआ थाइजा जाबाय होमबा गुसु जाबाय जाया थाइजा सुलाया दाजाबदा जाबाय होमबा जासुला जाबाय थिग बिदिनो जाया थाइजा खरा दाजाबदा जाबाय जाखर थाइलालि जाहैबाय अना थाइजा सुलाया दाजाबदा अनसुला थाइलालि जाहैबाय बेबायदि गोआ दाजाबदा सोमा थाइजा जाबाय होमबा बेयो मा जाफैलायबाय थाइलालि गोसोम जाहैलायबाय गोआ दाजाबदा फारा थाइजा बेनिफ्राय मा जाबाय गोफार थाइलालि जाहैबाय बेबायदि आरो महर सोलायहैबाय थाइजाजों थाइलालिजों बेबायदिखौ जोङो महर सोलायनाय थाइलालि बुंनाय जायो होनदों दा होमब्ला जोङो रावखान्थिनि दाथायनि सायाव सोनारनानै मोनबाय गोसोआव लाथारदो मोनसेया जाहैबाय गुबै थाइलालि एबा जेबो दाजाबफायै महर सोलायनाय थाइलालि एबा दाजाबफानाय उनावबो जानो हागौ सिगाङावबो जानो हागौ नाथाय बर'आव गेजेर दाजाबदा गैया बेखौ गोसोआव लाथार गेजेराव सोदोबाव दाजाबदा थाफाथारा बर'आव गैखाथारा दानिया नायदो गुबुन फारसे थाइलालिखौ सरासनस्रा मोनथाम बाहागोआव रानबावो होनदों बे मा दानिया नायसै मुंमानि थाइलालि नाउन
बेनिफ्राय थाइलानि थाइलालि, भार्बनि थाइलालि, बेनिफ्राय एडजेक्टिभ एबा थाइलालिनिनो थाइलालि जानाय बा होननाय जादों। बेखौ नायसै दा मोनफा मोनफा दा बुजिगोन। मुंमानि थाइलालिया माखौ होनो नायसै। मुंमानि थाइलालिया मा होनो ओरैबायदि सोदोब जाय थाइलालि सोदोबफोरा मुंमानि गुनखौसो खिन्थागोन होनदों। मुंमानि मोजां गाज्रि दाय गुन बेफोरखौ खिन्थागोन, बेनो मुंमानि थाइलालि होनदों। एक्सुवेलि जों दहाय जायखौ थाइलालि बुंबोदों बे डिफिनिसनाव बुंथियाव बेनो बाव फैफिनदों। थाइलालिया थाइजानि थाखाय मोजां गाज्रि गुन दिन्थियोबा बियो बेखौ मुंमानि थाइलालि होननाय जादों। थाइलालिया मुंमानि थाखाय गुन खिन्थायोबा बेयो मुंमानि थाइलालि। मुंमानि थाखाय खोन्थानायखाय मुंमानि थाइलालि होनदों, नाउननि थाखाय। दा एग्जाम्पल नायबा मोनसिगोन। दा नायदो नैबेहाय एग्जाम्पलाव मोनफा मोनफा खिथानि थख' थख'। बेयाव लिरदों मा बेयो बारसे गोजा गलाब होनदों। गोजाया जोंना थाइलालि, नाथाय बे गोजाया सोरखौ खोन्थाना होदों? गलाबखौ। गलाबा जाहैबाय मा नाउन एबा मुंमा बा मुंमानि गुनखौ खिन्थादों कालारखौ गोजा होननानै, बेखायनो मुंमानि थाइलालि। बे मुंमा थाइलालि, मुंमानि थाइलालि बेबायदि आरो। बै बिफाङा गोजौ होमबा गोजौआ थाइलालि। दाना बिफाङाथ' मुंमासो होमबा मुंमा थाइलालि, मुंमानि बिफांनि गुनखौ खिन्थादों। मुंमा थाइलालि, मुंमा थाइलालि, मुंमानि थाइलालि। थिग बिदिनो राजुआ अख्रा गथ'नो, गथ'आ मुंमा, राजुआबो मुंमायानो, होमबा मा जाफैबाय अख्राया जाहैबाय थाइलालि। होमबा मा जाबाय बे मुंमानि बे थाइलालि, बे मुंमानि बे थाइलालि, होमबा मुंमानि थाइलालि, मुंमा थाइलालि, मुंमानि थाइलालि बेबायदि आरो। दानिया मोनसेया जादोंमोन मा थाइजानि थाइलालि। थाइजा एबा भार्बनि गुनखौ खिन्थायोबा जाय थाइलालिया सोदोबा भार्बनि एबा थाइजानि गुनखौसो खिन्थाना होगोन, अब्ला बेखौनो मा बुंनाय जागोन होनदों थाइजानि थाइलालि। जेरैजाय मा होनदों बेवहाय नायदो मोनफा, राजु नों लासै फै होनदों। फैनायाथ' जोंना भार्ब थाइजा, फैनाय खामानिया माबायदि जानांगौनो गुना लासै जानांगौ। लासैया जाहैबाय थाइलालि, होमबा बे थाइजा थाइलालि, बे थाइजा बे थाइलालि, ओंखायनो थाइजानि थाइलालि। सेम बिदिनो नैबाव आखरखौ मोजां लिर होनदों। लिरनाया थाइजा, मोजाङा थाइलालि। होमबा लिरनाया थाइजा नालाय बिनि लिरनाया माबायदि जानांगौनो मोजां जानांगौ। होमबा थाइजा थाइलालि, थाइजा थाइलालि जाहैबाय थाइजानि थाइलालि। एखे रोखोमैनो बिबारा समायना बारदों, बारनाया थाइजा, समायनाया थाइलालि, थाइजानि थाइलालि, थाइजानि थाइलालि। नों सिरि था होनदों, सिरिथा, थाया मा थानाया थाइजा, सिरिया जाहैबाय थाइलालि, थाइजानि थाइलालि बेबायदि। नेक्स्टआ जाहैबाय मा थाइलालिनि थाइलालि। थाइलालिनि थाइलालिया माखौ होनदों? थाइलालि सोदोब खाखौनो थाइलालि दाजाबदेरनानै बांसिन गिदिर महरनि जर गोनां गुन गोनांसिन थाइलालि बानायनाय। थाइलालिनिखौनो बांसिन गुवारै फोरमायनानै होसिननो हानाय होनदों, जेराव कमल कुमार ब्रह्म बिथांनियाव बुंख'लांदोंमोन। दा बेनो एखे। बेयाव नायदो अब्ला मा नुदों? बेबायदि सोदोबफोरा मानो नायदो। बै बिफाङा जोबोर गोजौ होनदों। गोजौआथ' थाइलालिखा। सोरनि थाइलालि? मुंमानि थाइलालि मोननै बिफाङा होनदों। नाथाय बिनि सिगाङाव जोंना मा दं? जोबोर होनदों। गोजौआनो ओरैबायदि जोबोर गोजौ होनाय लोगो लोगो जों सानबाय मा सरासनस्रा गोजौनिफ्राय आरो गोजौसिनबाव। ओंखायनो मा जाबाय गोजौ थाइलालिखौ नैबे जोबोर सोदोबा बांसिन जर खालामनानै होदों। बेखायनो मा जाबाय होनदों बेखौ नैबेखौ बे थाइलालिनि थाइलालि, गोजौ थाइलालिनि थाइलालि, जोबोर होननाय लोगो लोगो बांसिन जाबाय नालाय थाइलालिनि थाइलालि बे। नेक्स्टआव दङ मा होनदों नै साहाया गोदैद्राय जादों होनदों। बा जोंना बाहाय मा साहा मुंमानि थाइलालिमोन नैबे गोदैया, साहाया गोदै होननाया। नाथाय बे गोदैखौ बांसिन जर खालामना होबाय नै द्राय दाजाबदाया, गोदैद्राय। होमबा मा जाबायनो बे मुंमानि बे थाइलालि जाहैबाय बांसिन। गोदैद्राय होननाय लोगो लोगो जों बुजिबाय मा सरासनस्रा साहा लोंग्रानि गोदैसिनथार सोरबा सोरबा लोंनाय नङा आरो ओरैबायदि। थाइलालिनि थाइलालि जाहैबाय। थिग बिदिनो लामाया रिउ रिउ गोजान होनदों। गोजानानो लामानि थाइलालिखामोन, मुंमानि थाइलालिखामोन। नाथाय बेखौ गोजानखौ ओरैबायदि जर खालामनानै होबाय रिउ रिउ, थाबायख'नो हाया, थाबायनानै थांख'नो हाया बेबायदि आरोखि। ओंखायनो मा जाबाय थाइलालिनि थाइलालि जाहैबाय। बे थाइलालिनि बेयो थाइलालि। एखे रोखोमैनो बियो नोंनिफ्राय गोजौसिनथार, नोंनिफ्राय सोरनि? मुंराइनि थाइलालि जाबायमोन गोजौआ, नाथाय गोजौसिनथार होननाय लोगो लोगो सिनथार होननाय लोगो लोगो गोजौ थाइलालिनि थाइलालि ओंखारदेरसिनबाय थाइलालिनि थाइलालि बेबायदि। होमबा बुजिबाय मुंमानि थाइलालि, थाइजानि थाइलालि, थाइलालिनि थाइलालि। दाना प्रेक्टिस कुइसन नोंथांमोननि सिगाङाव लाबोदों। नैबाव मा नुबाय जोङो थाइलालि सोदोबफोरखौ सायख'नांगौनो, आरो एग्जामावबा बेबायदि सायख'नो होयोबा गाहायाव खिन्थाना थाखागोन बबे बबे सोदोबा थाइलालि नङा, मोनसेल' थाइलालि होनानै बासिनो होखागोन। दा जोङो फरायनि। दिनै आलासि फैदों, ओंखामखौ बुरजा सं होनदों। होमबा बेयाव बबेया थाइलालि जागोन? दिनैयाथ' थाइलालि नङा, बेथ' एडभार्बसो बेयो। आलासि बेथ' मुंमासो, फैदों बेबो थाइजा, ओंखामखौ बेबो मुंमा,
नैबे संनायाबोथ' थाइजासो होमबा नैबे बुरजा बिबांखौ खिन्थाना होदों। ओंखामखौ माबायदि संनांगौ ओंखामनि बिबाङा मा जानांगौनो गुन बिबां गाब फोलेर महर दाथाय बेफोर गासिबो मामोन थाइलालि ओंखायनो बुरजायानो थाइलालि। रामा थाइसे थालिर जादोंनो दाना मा जाबाय रामाथ' मुंमा जानाया थाइजा थालिराथ' मुंमा फिथाइनि नाम बा थालिरनि बिबांखौ खिन्थाना होदों नैबे थाइसे ओंखायनो थाइलालिया बेयावबो नैबे थाइसेया। दानिया नायदो नै बेवहाय मा नायबावनोसै बियो रामनि सासेल' फंबाय होनदों। फंबायाथ' माबासो मुंमासो बिदानिफ्राय उन्दैसिन फिसालाखौ मा जागोन फंबाय जागोन। बेनिफ्राय बियोआथ' मुंराय रामाथ' मुंमासो होमबा रामनि फंबायनि बिसानखौ खिन्थाना होदों मा सासेल' होमबा मा बेयो थाइलालि। बेनिफ्राय नैबेयाव नायदो गोलोम बोथोराव गोबा सि गानो होमबा मा जाबायनो गाननाया थाइजा सियाथ' मुंमा गोलोम बोथोराबो मुंमासो मानोना बोथोरनि मुंसो होमबा गोलोम बोथोराव मा गानोनो गोबा सिनि गुना माबायदि जानांगौनो गोबा बे गुनानो जाहैबाय मा थाइलालि एबा एडजेक्टिभ। दा अब्ला जोङो बेबायदिनो थाइलालिनि सोमोन्दै गुवारै मिथिनो हानाय जाहैबाय थख' बेनिफ्राय जायफ्रा नोंथांमोनहा गुबुन गुबुन सिलेबासाव थानायखौ नायनो गोसो जादों नोंथांमोना नायनो हागोन। जोङो बाहाय आं खिन्थानि बिसुं क्लास अलरेडि लानाय दङ बेखौ मोनगोन। प्लेलिस्ट दङ बर' रावखान्थि होननाय बेयाव हाबनानै नागिरजोबबानो मोनजोबगोन। बेनिफ्राय फंसे सोदोबजों फोरमायनायाथ' 100+ थांखांबाय। बाथ्रा फाव दङ बेबो गैयाबाबो 17 16सोहा थाखाय बेबो अलरेडि भिडिअ जाना दं बेखौबो नुगोन डिसक्रिपसनाव लिंक दं। बाथ्रा दानाय बाथ्रा फांथे बाथ्रा फान्दाय नैबेखिनिया लाजायाखै बाथ्रा खान्थि लाजायाखै मावरिजा जोब्बाय सानराय जोब्बाय आथोन जोब्बाय। बेनिफ्राय मा होनदों इउपि सेक्सननिफ्राय मा जादों नैबेयाव गोजौआव जोबबावबाय नैबिसोरो सोदोबमानियाव मुंमा मुंराय थाइजा थांबाय थाइलालियाथ' रिसेन्ट लाबाय। नैबे सोदोबनि गासैखौबो पइन्ट मोनफा लाजोब्बाय। बर' हांखो हालानिखौबो पइन्ट मोनफा हांखो गारांनि साथि खौरांनि साथि गारां हांखो रिंसार जथाय गासिबो लाजोब्बाय। बेखौ नोंथांमोनहा नायनो हागोन। आरो एलपि सेक्सननिफ्राय खोन्थाना होनि एलपि सेक्सननिफ्रायबो बिदिनो एखेयानोखा नैबे इउनिट मोनसे बे इउनिट मोनसे जोबजोब्बाय दा लानाया नैबे थाइलालिसिम जोबफैबायानो मावगुनल'सै। ओमफ्राय दाना सानराय दंमोन बे जोबजोब्बाय। सोदोब बाख्रिखौ लाथ'नाय जायाखै दाहार सोदोब बे गोनांथार बेफोरखौ लागोन लासैनो। बेनिफ्राय बाहाय गैलानो लानाय गैथ'थारला बेखौ बाथ्रा दाथाय बाथ्रा खावलायनाय बेखौ लाहैगोन सानसेनो जोबहैगोन बेयो खनसे लाहैबानो इउनिट मोनसेयावनो ज' बाथ्राया। दा बेखिनि बेनिफ्राय नैबेयाव जोंना लानांगौ दङ नै बिसोरो राव सोलोंनाय आदब बिनि सायाव आलादा लानांगौ दङ एसे बेखौ खोन्थानानै होगोन। बेखिनिमोन गुबुनफोरनोबो शेयार खालाम बयबो जाहाथे नायनो हायो आरो मोजाङै बुरजा नायबासो जोंहाबो इन्टारेस्ट जायो बेखौ नोंथांमोनहाबो बुजिनो हागौ। एसेनोसै गोजोन्थों।